खुलुमबाय स्टुडिअ आं रबन बसुमतारी सोमदोनपुरी गामिया खुंगा 37थि बैसागु बिदाय फोरबो फालिदों। कक्राझार सहरनि साखाथियाव थानाय सोमदोनपुरी गामिया गामिनि जिराय नब्लाङाव खुंगा 37थि बैसागु बिदाय फोरबो खुंफुंदों। हाबाफारि बायदि फुंबिलि समाव हाबग्रा लांगोनाखौ सोमदोनपुरी गामिनि बोसोनगिरि गागि गेलेगिरि आरो समाज सिबियारि बाथुराम बसुमतारिया बेखेवनानै होयो आरो गोजोन सानस्रिनि थाखाय गुफुर फिरफिला बिरहोयो। सोमदोनपुरी गामिनि गामिगोरा हरि ब्रह्म बिथाङा खुंगा 37थि बैसागु बिदाय फोरबो फालिनायजों लोगोसे लोब्बा लाखिना सोमदोनपुरी गामिया गथ'साफोरनि गेलेनाय बादायनाय, थुनलाइयारि आयदा, बैसोगोराफोरनि गेलेनाय बादायनाय आरो हारिमु बादायनाय हाबाफारिबो लादों। जोंनि सोमदोनपुरीनि बैसागु फालिथाया ओरैबादि जोङो खुङो बेखौ बा फालियो। नंगुबै बैसागुखौबो जोङो बोथोराव 1 अक्ट' बैसागनिफ्राय हमनानै 7 दिनहालागै जोङो बेखौ खमैबाबो फालियो। बेनिफ्राय जोबनायाव जोङो मागिनानै मोननाय न'खर न'खर हाबनानै जे जोङो मागियो, जायो, लोङो, मोसायो, दामो, देनो, जोङो गोदोनि बादि दाबो जोङो न'खर न'खर हाबनानै दामथारो, देथारो, खनथारो, मोसाथारो हिन्जाव हौवा। बेनिफ्राय मागिनानै मोननायखौ जोङो 7 सानसो बारखांनायनि उनाव जयैनो गामियावनो खाथियावनो जोङो खाजि खुजि जायो। बेयो बैसागु फालिथायनि नेमखान्थि। जोंनि थांखिया बेनो, बैसागुखौ जोङो नोगोर सहराव फालिथायखौ बारा नुथारलिया। नाथाय सोमदोनपुरिया जोङो ओरैबादि बेखौ फालियो। नंगुबै बैसागुखौबो न'खर न'खर हाबनानै मोसायै दामै देनै मागिनायजों जोङो रंजानानै बेखौ बारहोहरो बैसागु दिनफोरखौ। बिनि उनावथ' जोङो मागिना मोननायखौ खाजि जाबाय। जों दा मा सानदों, जोंनि थांखिया बेनो जे रंजालि बैसागुखौ बर'नि जाय जिनिसा बयनिख्रुइबो देरसिन रंजाथाइ फोरबो, बागुरुम्बाया जेरै जोंनि बयनिख्रुइबो जौसिन सारिनि मोसानायनि बे माहारिनि जेरै मोसानाय, जोंना बैसागुआबो बर'नि देरसिन रंजाथाइ फोरबो। बेखौ जों गारनो हाया। गोदो जों गामियाव थानानै जेरैबायदि रंजायोमोन, मोसायोमोन, जोंनि गामिया सोमदोनपुरिया बेखौ अराय लाखिबाय थागासिनो दङ। नोगोर सहराव जों बेखौ बारा नुनो थांनो नागिरला। नाथाय जोङो बेखौ लाखिथारो। दिनै जोंहा बैसागु बिदाय फोरबो, माने जौसांनि बैसागु फोरबो बिदाय फोरबो जादों। जोंनि थांखिया बेनो, बेखौ मोजाङै रंजायै बाजायै लाखिथारनांगौ। दामनाय देनायफोरखौबो, आगजुआरि दामनाय देनायफ्राबो जोंना दंजोबथारो। आरो जोङो दिनै बैसागुखौ बारहोनानै दिनै जोङो बिदाय फोरबो जोङो खुंनो नागिरदों। जोंनि थांखिया बेनो। दासिम बोसोर बैसो जाखो? दासिम 1990निफ्राय जोंहा 37 बोसोर जाबाय। माब्लाबानो जोङो 25 बोसोर बारहोखांबाय। 25 बोसोर बारहोनायाव जोङो गाजा गोमजा जोङो सिलभार जुबलि बा रुफाथि मायथाइखौ जोङो खुंखांबाय गाजा गोमजायैनो। आरो दिनै 37 बोसोर जाबाय। 50 बोसोरा फैथारगौ नङा होमबा? गल्डेन जुबलि फ्राय जानोसै। गल्डेन जुबलियाव जोङो बिराद गाजा गोमजायै खुंनाय जागोन। बैसागुखौबो जोङो आलादाबाव माबाफोर थालांबायदों नामा, आगजुफ्रा, दामग्राफ्रा, खननायफ्रा, मेथाइफ्रा, मोजाङैनो जोङो बेखौ 50 बोसोराव जोङो सनाथि मायथाइ फोरबोआव जोङो बिराद गोगोमै खुंनाय जागोन। मा मा हाबाफारि लानाय जादों दिनैनि हाबाफारियाव जोंहा 9 बाजिनिफ्राय लांगोना एबा हरख्ला खेवनाय दङमोन। जोङो बेखौ बेखेवखांबायानो। बेनिफ्राय जोंहा 9 बाजियाव बेखेवखांबाय। बेनिफ्राय 9:15 रिंगायाव जोंहा फिरफिला उरायहैनाय, बियो दासो जाबाय। आरो जोंहा 10 रिंगायाव दङ गेलेनाय बादायलायनाय, बे जाथारनोसै। गथ'साफोरनि गेलेनाय आयदा, बेखेवगिरि मुस्रि दमासु ब्रह्म, बारग' गामिगोरा सोमदोनपुरि। आरो नैबावहाय दंबावो थुनलाइयारि आयदा दङ जोंहा। बियो थुनलाइयारि आयदायाव जोंहा टाइमखौ होआखैब्लाबो बियो एकदम सोलिबाय थालांगोन। जोंहा बेखेवगिरि दङ डक्टर सुनिल फुकन बसुमतारी, थुनलाइ आयदाना। बेनिफ्राय जोंहा बैसोगोराफोरनि आयदा दङ। बेवहाय अजित कुमार नार्जारिया जोंहा माबा एक्जिकिउटिभ इन्जिनियार, बिथाङा फारानिनो, बिथाङा बेखौ बेखेवगोन।
हांसो हमनाय बादायलायनाय बेनिफ्राय मेगन खाथेनानै दैहु बुख्रुबनाय बेनिफ्राय जोंहा दङ 1 रिंगायाव सानजौफुनि जामुं जानाय दङ जानाय लोंनायबो दं जोंहा बैसागुनि नेमखान्थिजों जानाय लोंनाय जागोन हारिमु बादायलायनायाव दङ जोंहा बेखेवगिरि मुस्रि शरत चन्द्र बसुमतारी बारग' फोरोंगिरि गागि हारिमु सिबिसुला आरो जोंहा दंबावो हारसिं मोसानाय जावजा मोसानाय हौवा हिन्जाव मोसानाय बा हानजा मोसानाय बेनिफ्राय सिफुं दामनाय सेरजा दामनाय हारमोनियाम दामनाय जायखिजाया बे बादायलायनायनि अनगायैबो जोंहा सोरबाफोर दामनो देनो खननो मोसानो माबा गोसो जादोंब्ला बिथांमोनखौबो जोङो जौसाङाव मोसाहोनाय जागोन बे फालिथायजों जोंहा जोबनो गैयै हाबाफारि थाफानाय जागोन गिबियावनो आं नोंथांमोननि स्पर्टफोरखौ धन्यबाद होग्रोबाय नोंथांमोना फसलनानै जोंनि बे बैसागु बिदाय फोरबोआव फैनायनि थाखाय आरो जों बाहाय गामिनि बयबो आंनि आंगो सोद्रोमा आरो बयखौबो आंनि बैसागुनि गाहाम हामलायनाय सिगां आं बावग्रोबाय जोंनि बैसागुआ माब्लानिफ्राय जागायामोन बेखौ जोङो मिथिया खिन्थु जिहेतु जोंनि बर'फोरा मिथिंगानि मोनसे अंग हिसाबै माबायो मिथिंगाया जेरै मिथिंगानि दंफां लाइफां दालाय दासा बेफोरबादिखौ नुनानै जों बर'फ्रा गोदोनिफ्रायनो बैसागु जानायखौ फालिबोदों आरो जोंनि बे बर'नि बे सभ्यताया आं सानो सबसे गोजामसिन सभ्यता जोंनि सिभिलाइजेसन जानो हागौ मानो होनबा जोंनि बे बैसागु फालिनाया हाजार हाजार बोसोरनि सिगांनिफ्रायनो जाबोदों दा बेखौ जोङो दिनै बैसागु बिदाय फालिथायनि मुङै जों बे खुंनायाव आङो मोनसे मेसेज आं होनो गोसो जादों बेयो जिहेतु जोंनि सभ्यताजों रिलेसन थानाय सभ्यताजों सोमोन्दो थानाय जों बयबो बेखौ गाव गावसिनि बा गोदोनि जोंनि आगजु दामग्रा आगजुफोरजों जोङो बेखौ जाहाथे फालिबाय थानो हायो आरो बयजोंबो मानसिफोरजों नानान जाथि नानान धोरोम नानान थाखोनि मानसिफोरजों जाहाथे जों अनलायनानै थानो हायो आरो बे जोंनि बे बैसागुखौ बयबो रंजानायाव बाहागो लाफैनो हायो बेखौ आङो दिनैनि बे गोथारथार हाबाफारियाव आं मोनसे मेसेज होनो लुबैदों जोङो सोमदोनफुरि गामिनि जानानै नोंथांनि पर्टेलनि गासैबो सोद्रोमाफोरखौ माने बैसागुनि बा गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय लोगोसे आं बे थ्रुयैनो बे मिडियानि थ्रुयैनो गासैबो बर' हारिखौ जेरावखि थाया मानो मोजाङै मोजां जेनेबा गावनि न'खर संसार जालांनो हायो बा बिथांमोननि इयुना मोजां जायो बेखौनो आङो बोर सारस्रिबाय मानोना बे गोदान बोसोराव जाय उइस खालामो बोर सारस्रि बे जायोनो दा जोंना बेखायनो जोंनि बर'नियाव दङ गिदिरखौ मान होनाय खुलुमनाय ओमफ्राय उन्दैखौ जोङो बोर सारस्रिनाय बे नेमखान्थिया दङ गुबै बाथ्राया जाहैबाय जोङो बर'फ्रा यां सिक यां एबा जोङो वां ह सोदोमस्रिनिफ्राय फैनाय होननानै गोबाङानो बुंदों आरो बै बैसागुखौबो जों बै जायगानिफ्रायनो लाबोदों होननानै जेनेबा गेदेमाफोरा लिरदों गेदेमा ओरैबायदि बुहुमनि गेदेमा पण्डितफोरा होनदों मानेखि जेनेबा डक्टर प्रफुल्ल दत्त गस्वामीखौनो बुं डक्टर बिरेन्द्र दत्तखौनो बुं बेराफारसेथिं जोंना डक्टर प्रमद चन्द्र भट्टाचार्यखौनो बुं आरो बिनि सोलायै जोंना सुनिति कुमार चेटार्जी बिथांमोनखौनो बुं बिथांमोना होनदोंखि बर'फ्रा मंगलियाद हारि आरो बे हारिया बे आसामाव नर्थ इस्टआव माने बैसागु रंजानायखौ लाबोदों होननानै बै जायगानिफ्राय लाबोदों होननानै बिथांमोना गावसोरनि लिरलांदों जोंनि खोथा नङा बे दा जोंहा बेखौ देरसिन हाबाफारि लानानै देरसिन फोरबो होननानै जोंहा दा जों लाखिनो हानांगोन आरो हायाबा जोंनिनो गोरोन्थि जागोन मानोना जों समजों माखासेखौ
खोमाखाबाय आरो दा जुदि जोङो बेखौ जुदि दा जोङो भट मोननायावनो दा जाखांफुनायावनो दा जों बेखौ साबसिननिफ्राय हामसिन जोंहा फालिलांनांगौ लाखिलांनो हानांगौ आरो जिहेतु बे दय बिथां बुंथिगिरिफोरा बुंदों दोरोङारि दामग्रा देग्राखौ जोङो हमथाना लाखिनांगोन जेरावखि थाङा मानो जौस्राङाव थां अबा दिल्लीयाव थां कलकातायाव थां बा गुबुन गुबुन जायगायावनो रंजाया मानो बै जोंनि दामनाय देनाय जोंनि ट्रेडिसन बेखौ लाखिनो हानांगोन आं बेखौ सानो आरोखि गोजोन्थों